गोसों बलायजानाय एडमिनिस्ट्रेशन दिमानै होनाय एवं लुकुबाय एडमिनिस्ट्रेशन सामटांमोननि बिसिंथिनो बलायजागै दंखौ अमल जोंनाय Sir, tinini ni kolok sasi department ni iyam bongsaku gabongote kare bahake kubli bisi rok chalok nai bas kamung tangjana yabrok जों बसगाङाव जोंनि बिसि इलेक्सन दङ बिसि इलेक्सनाव जों गोबां माने काफ्रावै सामदांनानै नांनाय आबोन बागै बारजा दिजागियाखौ बिसि इलेक्सननि लगे लगेनो जों जतन बारजा याफारैनो बारजा केमने खाति तनजागला अमो सिमिया सिनि ताबुक 10 जना जे तंग जागा 12 जना खायनानै बागै जों मियाबो गभर्नर बेकक सालायजा एगे आबो किसा आइननि रायदानो खबुइ ताम खलायमान गभर्नर साका आबो दातिनो खलायजांनाय हिंगा गाय जों ताबो गोबां खायै एडमिनिस्ट्रेशनाव सिनि चंजाक लुकुबाय चंजाक आदम रंनो जों एडमिनिस्ट्रेशन आसुनान बागैबो सिनि वानसुं दंका Sir, tinini salo je Maharaja je overtaking of Fine Pop Tamada. Hey, Kaba, tinito some Nubi Manka or Maharaja Paishopelia. Some grey Mui Sama Hainka, Bob Hai Kyokmo. और सम करिया और सम नि मस हबतंगो सम करिफोर मस हबतंगो अब सम मस करिनि कया कखा बुबा गारा त जतन साइमानो बिनि सा खानिया एके मिया आं बबे कक्साका ब फाइनान मुचुंजां माने न एके आं न माना खायका बुबा गारा नोंता फाइगो दे निनि त चेकआप र खाइना नांगो आगो नै एके ब आव ठीक আছে एंको नै एके बुबा गारा नि सरि ताबो मोटामोटी हामै तंगो तेरे खाय बिनि चेकआप र सलुइ तंगो एंके काय ब kaham kaisa hospital no bo tabu sak na jagoi tongo ko hoyto aro judi bo bini bokha bo tebo kaham treatment ni bagai judi wan soke bo khata haste bo thana ni na sajak engga kai tabu to thaya ko datino bubagara sak khamani logino bo tiprabo फाइनेल मुतुं जाक दंगो एवं बिनि तिब्रा सालु करक बाय मालाय बो कक सानानै ब्लाइखानो मुतुं गय दंगा बोखा ब्लाइखाय बिनि उंखौ होय दंगा